ला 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 जानाय लोंनाय खिफिनायल' आंनि बे जिउआ खेला हिनजाव सासे मोननो रोंला तांगुआ जाबाय मुलुगा फाग्ला जाबाय होनबा फाग्ला जाबाय संख्रि फानलु दामाबो बारा जाबाय होनबा बारा जाबाय एसे रोंनाफ्लांबायसोलै ओइ गुसेंग्रा गुसेंग्रा येस बस गासैखौबो सासे सासे लाइनाव फैनो हो आरो मोजाङै खोनासं कर'ना भाइरासनि थाखाय ससियेल डिस्टेन्सिंखौ मोजाङै मेनटेन खालामनो हो आरो वान बाय वान फैनो थां अके बस पेपे लाइपे टिटिट बे गुसेंग्राजों मा जाबावगोन उन्दैनि सरित्रआनो खाराखै साला दासिमबो सार बावगारदोंसो माबालै मा होनो दांगुवा बालन्दाफोरखौ एक्सट्रा सेंग्रा सिख्लाफोरखौ एक्सट्रा आरो हाबा जानायफोरखौ एक्सट्रा लाइनाव थानो होनो नामा सार जायखिजाया सासे सासे फैनो हो मा गोदाव सोराव संला मंलालै दाबो जाया नामाब्रा बार'रो बायलां बारखौबा जुसिजोंनोसो गोजायलां घेन्टा जानो माथो खालामबाय थाखोबा टाइमानो जालायलांबायथ' माने कलेज जाखोबा नोंसोर एसे गोजान गोजान था आरो साफा साफा लाइनाव फै सारानो हरबाय फैदो सार दिनैसो दिनै गथ' नोंनि जायगाया आंनिसोमोन आंसो थाब फैग्रोदोंमोन माथो रहर बोराय नों थाब फैबानो जागोन नामा नोंहासो मानो फैनानै लाइनाव थाफैग्रोनो रोंदिया गथ' आं सिगाङाव थानि आंनिसो जायगा नंगौ बारा खें खें जाबाय थाना दै रहर बोराय एकदम उनथिं गराय जना रसगरला बारग'हलायगोन दे मासि दनलै नों गथ' हा मासि दन मा दोन बेलाय मानसिया फनाव फैना ओंखाम मोनजा बोखायाखै आरो फेसबुक बन्द जासिगोन होननानै टेनसन जाखादों नोंसोर नोमफाया जायगा आवरिखाना दोननाय बायदि मोनदों नामा नोंलाय बोराय खाबाय माथो बोराय मांग्रांग्रा आंनो मा खि मोजां फैदों नोङो बेवलाय हाखरसेयावनो थांखासिगोन आरो नोंलाय मा साख्रि मावबावनो गथ'आ बारा गरम नङालै केला मे आइ नट कामिं सार मा मे आइ नट कामिं बेलाय मे आइ नट कामिं नङालै जाम्बि मे आइ काम इन दे थांनो हासिगोन ना सार इन्टारभिउ लानो फैनायालाय बहा थांनो नङा माने सार सिङाव हाबनो हासिगोन नामा होनना सोंदों सिङावनो हाबबोखाबाय आरो बबे सिङाव हाबबावनो मा होनो दे जिराय थेंक इउ सार आच्छा वेर आर इउ फ्रम बबेनिफ्राय फैदों नोंलाय आं न'निफ्रायनो फैदों सार आरे न'निफ्रायथ' न'निफ्राय बबे जायगानिफ्राय फैदों होनदों जायगाया बाक्सानि मुसलपुरनिफ्राय फैदों सार बेसेबां फरायनाय दहाय बारा गोबाव फरायस्लाबनो मोनबोआसै सार मानसि जाम्बि जाम्बा जलभद्रा मानसिफोरा इन्टारभिउ लानो फैबाय थायोब्रा गेन्टानि माबा सोंबा माबा एन्सार नोंसोरसो मानो रिक्रुटमेन्ट एडभार्टाइजमेन्टआवनो क्वालिफिकेसनखौ एभ्रिबडि केन एप्लाइ ल' लिरना होनाय बिदियावलाय गावनि नामखौ लिरनो रोङियाबो फैखागोनखाना आं नोंखौ सोंदों जारौ नों बेसेबां फरायनाय माने नोंनि हायार क्वालिफिकेसना बेसेबां क्वालिफिकेसन PhD सो सार PhD? Wow, great. That means you have a doctorate degree. No, sir. PhD means pass high school with difficulties. What nonsense, साइकिल बेरायनि सेन्स मजाक समझता है क्या साला सब टाइम पास बे कम्पानियाव खामानि मावनो हानायनि आं सासेबो जयगता मानसि नागिरना मोनाखै ओइ सार सिख्लायाथ' साफाथारमोनलै सेलेक्ट खालामदोब्रा गुरै सोंनानै पास खालामना हरदोलै दाद मोसौ गोथै ओइ सार लाखिदोना प्लिज अले जानला मेला सोंना हरनो हामसिगोन साला मा जाखो सार जेबो जायाखै दे मा ओंख्रि जाबोनाय जारौ दाउजों नाफामजोंमोन सार ओमफ्राय साम' बाथोन दाउ बेदराव नाफाम होदों थिग जागोन नालाय बे जोलैया मोजां मोननायफोर दंना गैया जारौ नालाय गैथ'आ आदा सार गेमारा नोंगो बासला गैया होननायखाय बारसोमलायनो नागिरबायानो अरदाखांलायबायानो माथो बुरबक सिरिथा नोङो गेजेराव जेबो बुंथिना नङाब्ला नोंखौनो दानो खिथु फुग्रा आखाइजों थां होना जग्रब होलायगोन आं जारौ जेबो गाज्रि मोना दे बिसोर बिदिनो जानला मेरला बुंबाय थाखायो मोना दे सार गुसेंग्रा थांलाय नों बाहेरायाव थांथ'लाय दसे मानो बाहेरायाव थांनांलाय जायखिजाया दसे थांथ' होनदों आङो मत्लबा मोजां नङा नोंनाबो ना तारिगा दसे थां होनदों आङो एफुरना एग्लुंना होजोबगोन आंबो जेरावबो डिस्टार्बल' साला नांगौ समावबा मोनाना नोंसोरखौ जारौ नोंनाथ' साख्रिया 90% जानायनि चान्स दंखायो नोंनि बाय'डाटायाबो जोंनि आखायाव दंखायो नाथाय फन नाम्बारासो गैया नङा फन नाम्बारखौ नांगोन दे जारौ मानोना सिलेक्ट जाबा नोंनाव मेसेज थांगोनथ' बेखायनो फन नाम्बारखौ दे लाजागोन दे सार
ओइ होलांनालै जारौ बिराद बदमास बियो जेरावबो सान्सल' लानो नागिरो नुवाखै एमब्रा एमब्रा एंथाबनानै थगायनानै साख्रि होग्रोनानै लुकर लाखार खालामजागोनबो आरे नों बाहेराव ओंखारलाखै कुकुर साला जारौ बिखौ फोथायस्लायस्लाय सैमा मासेखौ फोथाय बिनो नाम्बार होस्लायस्लाय आंनो होलां आं वाट्सएप स्टेटासल' नायगोन दे वाट्सएप स्टेटासल' नायगोन हाय आं नोंसोरखौ रावखौबो फोथायनो हालाय लांलाहाय माबादिथाय थांसै आं साख्रि थाग्रो नांला बेखौथ' फोथायथारनानो जारौ बे फाग्ला इन्टारभिउआव बिदि सोङो माबा मा ओंख्रि जाबोनाय मा खबर मोजां मोननाय दंना गैया बेखि सोरबा फाग्ला इन्टारभिउ ओइ गुसुंग्रा नोंखौ नांगौ नांगौ ओंखारलांला लाबाय बिराद हारानि सरि सार आंनो थांसै दे लाथ'ला आङो लाब गैया बेयाव जारौ बुकिं जाजोबना थाखायो फैसा होजोबना दोनखायो 70%आनो आखाइ गोलावफोरा हानलावना दोनखायो नामावल' इन्टारभिउ लाफ्लायलै जारौ आं मिथिजोबोथ' बिदिसो थांदो गुसिंग्रा बेटा इट्स अभार नों सिमा बारनायावनो बाराद्राय बारथारबाय नों गावखौनो मा सानो हा बेयाव साख्रि मावना नों जोंखौनो बरनाम होयो जोंनिनो खहा लाबोयो थारमाने नों मा साख्रि दानो लुबैदों देलाय माबादि सोर साख्रि दानो नायनि आंबो नंगौखौ बुंबा गन्थ'आव दै हाबोना नोंस्रा नोमफ्राय साख्रि गाखोलै आंनो केला ओरैनो साख्रिनि नामाव 2 लाख लाजायाखै आंबो नायनो दिसु आंबो नोंनि टेम्पारखौ मा खालामनो हायो आं सानसे दे खाजाक माबार नेक्स्ट लेंहर ओइ लाइनाव थानाय सैमा दंलाफोर नेक्स्ट काम बे सासे मानसिजों खामानि मावबाय थानांगौबा आंनि खानाया फुरनो बारा सम नांनाय नङा बेखौ बहाबा ट्रेन्सफार हरनांगोन नङाब्ला आंनो रिजाइन होगोन हा आसोला मा खबर आसोल मा गोदाव सोराव आसोल बेलाय आसोल नङाबा आं माबा दुप्लिकेट नामा दे मोजां ना आसोल खबरा जेबो खबर तबर लबर खिखर गैया बेहाय नों डाइरेक्ट फैदो डाइरेक्ट न'आव थांफिनदो बास मानो सार आं इन्टारभिउसो लानो फैदों इन्टारभिउ आरे आं बुजिदों बाबु नों जे इन्टारभिउ लानो फैदों लानो गोनांखौ आं लाबायबो नोंनि फंसे बाथ्रायावनो आं इन्टारभिउखौ लाखाबाय नों जे जब मोननायनि जयगता दंना गैया आं बेखौबो मिथिखाबाय नोंनि पार्सनेलिटि डेभेलपखौबो आं बेयावनो हमनो हाखाबाय बास नों न'आव थांफिनदो अके आया मा असदा असुबिदा राव जाखो बेलाय बे फाग्ला जेबोखौनो सोङाखैनो बेयावखि सोरबा फाग्ला इन्टारभिउ लानाय जायो दे जिराय नोंलाय दाख्लैबो फैखांबाय खोमालाय माथो है आं फैयाखै सार बै सामथाइ प्र'आ फैदों जानो हागौ आं सामथाइ लाइटसोना आं जेबो लाइट प्र' मिथिया आं नोंनाव मोनथामसोल' कुइसन सोंगोन बेखौ हायोबा हायो डाइरेक्ट एन्सार हो हायाबा हाया निकाल जाव जेबो टाइम पास खालामनाङा खिन्थु अके सार जागोन दे सों अके लेट्स स्टार्ट राइट नाउ व्हाट इज योर हायर क्वालिफिकेशन सार मा बुङो अनलि MF IAS मा होनदों MF IAS मा डिग्री बेलाय मा बुस्थु बेलाय आंथ' खोनाफेराखै दिनैसिमबो बेबायदि अरे सार MF IAS माने मेट्रिक फेल इन अल साबजेक्ट आरो फैलायबाय बेबो सासे जादा मूर्ख आच्छा नोंहाथ' जेबो डिग्री गैया नालाय नोङो सेलिं खालामनो हागोन सिलिंखौथ' आं हानाय नङा सार मिस्ट्रिफोरासो हागोन आरे सिलिं नङालै सेलें सेल प्रडाक्ट सेल खालामनाय मा प्रडाक्ट सार बायदिसिना प्रडाक्ट नोङो मार्केटाव ओंखारनानै बेफोरबायदि प्रडाक्टफोरखौ फानथिंनांगोन हागोनथ' हायो मानो हाया जानो थिग दं आच्छा हमना ला नोङो फेन फाननो होदों फेन मा फेन सार गानग्रा फेन ना लिरग्रा फेन ना सिलिं फेन ना टेबोल फेन आरे लिरग्रा पेन रेबगन हमना लाबाय कम्पानिया नोंनो फाननो हरबाय अब्ला नों मा होननानै बे पेनखौ फानगोन बेलाय खालाय बे फाग्ला बे खलमल'खौनो फाननो हाया जाबाय ओरै बुंगोन आरो लेलो भाई लेलो पेन आन्दार पेन सरि राइटिं पेन लेलो बहुत दाम खम बा भेरि मोजां प्रडाक्ट लेलो भाई लेलो खेबसे लिरबा खेबनै लिरनो नांनाय नङा खेबनै लिरबा खेबसे लिरनो नांनाय नङा वारेन्टिबो दं गेरेन्टिबो दं खास्टिबो दं लेलो भाई लेलो बहुत मोजां लेलो भाई लेलु बारा नङा दे 10 थाखाल' थाइबाबानो जागोन लादो बयबो लादो बुहुत मोजां सिहिजोबनो थाङा थैजासिम लिरजागोन मानोना बुहुत फांसन बुहुत फेसिलिटि दं नोंसोर मिथिखागौ रायजोफोर थुंग्रिनि दाहारनिख्रुइ रेबगननि गोहोआ बांसिन आच्छा बास जाबाय दे जेब्ला नोंखौ मालाबा समाव थुंग्रि गोबाव लानानै नोंनि खाथियाव दम होफैब्ला अब्ला नों बे समाव मा खालामगोन होनबालाय मा होनगोन बेखौ हालाना गार्लफ्रेन्डफोरलाय दंना गैया गार्लफ्रेन्ड गैथ'वा सार साला दासिमबो गार्लफ्रेन्ड सासेखौनो पटायनो हायो मानसियासो कास्टमारखौलाय मा घन्टा पटायगोन नोंलाय सार हायो लासैनो जालांगोन बेफोरो खासेवनिसो आंना खासेवनि
आदसा दे बुंलाय महात्मा गान्धीनि जोनोमा माब्ला जादोंमोन? मालायबा माब्ला जानायांलाय मा मुरा मिथिगौसि मालायनि बाथ्राखौलाय मानो सोंबाय थाखोब्रा सार गुबुन सों जा गला माथो। आदसा सामथाइ भाइ सामथाइ भाइ नङालै अनलि सामथाइ आदसा सामथाइ ब्र है सामथाइ ब्र नङालै सामथाइल' सामथाइ अके दे सामथाइ नोंथां है आं थांथ'वा दे सार सोंबाव मा टाइपनि मानसिनि बेलाय देलाय बुंलाय मा सार फाइन्ड एन्ड इनभेन्ट्सनि डिफारेन्सखौ बुं माने नागिरनाय आरो दिहुननायनि फारागखौ खोथा। नागिरनाया जाबाय मोनसे एगजामपोल होनि सार आङो जेरै आफाया मोनसे समाव आइखौ नागिरदोंमोन बेनो जाबाय नागिरनाय ओमफ्राय आइजों आफाजों लोगो नांनानै आंखौ दिहुनदोंमोन बेनो जाबाय दिहुननाय। मा गोदाव सोराव हा जानाय जायो नटसल' खालामलांबाय थाब्रा सार सोंलांबाय था। आदसा नों माइक्रसफ्ट एक्सेल हागोन दा? माइक्रसफ्टखौथ' आं दा मिथिया खिन्थु एक्सेल साइज आंनो बिराद गिदिर जागोन खोमालै। आरे बे आं नोंनि गस्ला लंपेन्ट एक्सेल साइजखौ बुङाखैलै दै खम जारला। आदसा बांग्रिया मानो मावो बेनि जाहोनखौ बुंलाय। बांग्रिं मावनायनि जाहोनखौथ' आं दा मोजाङै मिथिया खिन्थु बांग्रिंखौ होबथानो हानायनि आं मोनसे बाथ्रा सानहरदों आरो आइडिया दं आंहा। मा आइडिया बेलाय? बांग्रियाबोथ' मोनसे भाइब्रेसन बायदि नालाय दा बिदिनो जोंनि मबाइलफोराव सेटिं थानाय बायदि बुहुमावथ' मोनसे सेटिं थागोन दा बिदिनो बांग्रिंखौ होबथानो थाखाय बुहुमनि सेटिंआव थाबाय सेटिं अपसनाव थांनानै ओमफ्राय भाइब्रेसन अपसनाव लांबाय भाइब्रेसन अपसनाव लांनानै ओमफ्राय बेयाव येस न' अपसन थागोन नालाय ओमफ्राय न'खौ क्लिक खालामना हो होमबानो बांग्रिया खतम। गोदाव सोराव मोसौ गियान साइन्टिस्टनि भाब लादों नामा नों? आंनि साननायसोलै सार। नोंखौथ' आङो जेबो सोंबाय थाना लाब गैला साख्रिखौथ' गोसोबां होनो हायो खिन्थु 4th ग्रेडआव मावनोबाबो जयगता गैया नोंहा। ओइ सार नोंनि हिनजाव नेग्रा सरि हिनजाव गैथ'वा दे मा होनो नोंनि खिथु सुग्राबाबो लाखिना दोनदोलै बेसेबांसो होनो हागोन नोंलाय? माखौ बेसे होनो सार? मस्लाखौ होनदों मस्लाखौ। मस्ला माने माबाफोर बेदर संगोन नामा सार? आरे बाबा सामब्राम बिगुरखौ होनदों सामब्राम बिगुरखौ बेसे होनो हागोन? सामब्राम बिगुरखौलाय मानो सार? सामब्राम बिगुरखौथ' आच्छा सामब्राम गोजानि ना सामब्राम गुफुरनि सार? आरे जाम्बा लरग' ओइ महात्मा गान्धी आबौ तावला थानायखौ होनदों माने मामलेट फैसाखौ होनदोंलै बुरबक। मा फैसा? मानि फैसाब्रा साख्रि जायाव नों फैसा बिखाबाय आरो साख्रि जाबाथ' हा बिथाखौबो फाननो होबावगोन नामालै? आरे जाम्बा इसे एनैयाथ' नांखागोन ना। हाब माबादि अफिसारब्रा बेलाय फैसा जाखोन्दा अमा बुन्दासो नामाब्रा? ए मानसि गरमलै रिजाल्टआ माला होगोन रिजाल्टआ? रिजाल्ट हो रिजाल्ट चाय गरम गरम चाय दिलाय नायगोनब्रा आंबो। सार साया जाबायमोन। मा सा लाल सा ना गाइखेर सा? लाल सासोलै सार। लोङा आङो सोरनो मा खिथालाय नोंखौ लाल सा फुदुंनो हा गाइखेर लायनो हाया? ए अननानै फुदुंना होफैबा सोरनिबा सायाव बाहादुर दंबावोसोलै बे बिग्रु अफिसारा नों गाइखेर लायना होफैदों जाखादों आङो गावनि पकेटनिफ्राय फैसा गारना नोंनो आरामसे गाइखेर सा फुदुंना होफैनो बिगुर गाइखेर सा नांगौ बिनो। मा बुंदों नों हा मा बुंदों?